Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय। सो दिनैनि भिडिअआ मेकआपनि सायाव जागोन। बोरैहाय आं आंनि मोखांखौ चेन्ज खालामनो हागोन मेकआपनि गेजेरजों। विदाउट मेकआपथ' नायजाथावखाया मा होनबावनो। आरो इन्ट्रेस्टेडब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो ना मा होनो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। फार्स्टआवनो आं दै एसे लाबाय ग्लासावहाय, ओमफ्राय नैबे फेस टावेला चकलेट टाइपनि, जायखौ नुबानो चकलेट टाइप नुयो। ओमफ्राय नुनानै बेखौ दाहाय आं बिसिनानै बेखौ जानोसै आङो। हा नङा, बेखौ दैयावहा सोमबाय, दैया गायब जाबाय। बेयो दै सिनाय लोगो लोगोनो मोनसे टावेलनि महर लाबाय। बे जिथु चकलेट बायदि मोनना गथाथा, बेयो माने दै सिनानै फेस टावेल आरोना। बेखौ ट्रेभेल खालामबाबो माने बिराद मोजां आरोना, बिराद मोजां जायो। माने माहाबा थांबाय बायबा बायचान्स मोखां हुगारनो मा हुगारनो बिदि जि गैयाबा बेखौ लांफानांगौ। दै एसेल' फुनांदो, ओमफ्राय हुगारदो। माखौ हुगारनो, सब हुगार जायो। ओमफ्राय नै दायो आंनि फेभरेट मयस्चराइजार जभिसनि, माने एसेबां दामबो नङा एसेबां खम दामबो नङा, माने मिडल आरोना। आरो प्रडाक्टआबो बिराद मोजां, एल'भेरानिखौ फोनो आङो। बिराद मोजाङै मयस्चराइज खालामो आंनि स्किनखौ। मोजां, नोंथांमोना इउज खालामनो हायो। आरो गासैनिबो स्किन टाइप्सआ बेलेग बेलेग दङ, बेखायनो माने बिदि साजेस्ट होनो हाया जे अमुकखौ फुन उमुक। ओमफ्राय आं दायो लाबाय अप्टिमेल्सनि आइ क्रिम। बे आइ क्रिमखौ फोननांगौ, बेबो मोनसे गोनांथि जोंनि बे जिथु आन्डार आइ बा बिदि मेगननि गोजौआव आइ क्रिमखौ फोननांगौ। मानो अब्लाना माने थाबनो बुरिनाय नुनाय नङा आरोना। जिथु रिंकोल्सफोर जायो, बे रिंकोल्सफोरनिफ्राय बासायो। आरो गोबां बेनिफिट्स दङ। ओमफ्राय बेनि उनावहाय दाथ' सान्दुं गोसा, जिहेतु साननिफ्राय प्रटेक्सनथ' थानांगोन, बेखायनो सानस्क्रिमखौ फुनबाय। आरो बे सानस्क्रिमा बिराद मोजां, माने बिराद मोजाङै कभार खालामो आरोना। ओमफ्राय गुस्थिया रानखांजोब्बायमोन आंहा, बेखायनो लिप बाम फोनदोंमोन आङो। एक्सुवेलि लिप बाम नङा, बियो लिपस्टिकआनो, बाट मोननैनि खामानि होयो, बेखायनो फोनबाय आङो। ओमफ्राय भेस'केयार, वान अफ माइ फेभरेट प्रडाक्ट बियो। भेस'केयारखौ नों जिमाननो गुस्थियै रानखांखां जानानै गावना था, नोङो हरावहा फोननानै था, बरियासो जाखायो। ओमफ्राय आरो मेकआप फोननायनि मजाया बे गावनि फेभरेट मिउजिक भिडिअखौ दामनानै मेकआप फोननायनि मजायानो आलदा। ओमफ्राय दायो आङो फोनगोन प्राइमारखौ बिराद गोनांथि जों मेकआप खालामनायनि सिगां फोननाया। मानो होनोबा जोंनि मोखाङाव जिथु फुटा थायोना, बेयावहा माने जुदि बै केमिकेला हाबबा गाज्रि जायो। बेखायनो जोङो प्राइमारजों होथेनाय बायदियै प्राइमारखौ फोननांगौ। ओमफ्राय दायो आङो फार्स्टआवनो आइब्र'खौ बे आइब्र' पेन्सिलजों बाउन्डारि आखिनानै लाबाय। माने जाबायदि सेप नांगौ आंनो, बेखिनि सेपखौ आं आखिनानै लाबाय। ओमफ्राय बेबायदि बाउन्डारि टाइप आखिनानै लाग्रोबा मोजां जायो आरोना। होमबाना बिदि सेप लागोन, बिसां आखिगोन, माने मोजां जायो आरो। नङाबाथ' आरो मादिबा फारसेथिं गोजौ फारसेथिं गाहाय बिदि जायोना। आंबो बेबायदि प्रफेसनेल मेकआप आर्टिस्ट नङा, नोंथांमोना मिथिखायो। अब्लाबो आं जा रोङो माने बेखौनो एसे बुजायनानै होबाय बा देखायबाय आरोना। ओमफ्राय मिसुगुरखौ नैबेबायदि ब्रासजों लानानै सेट खालामबाय। दहय जाबायदि बाउन्डारि बिदि मोननैल' लाइन आखिदोंमोन, जिहेतु बेखौ सब फिलआप खालामजोबना होबाय। ओमफ्राय बेनि उनावहाय फोनगोन नैबेखौ, बे आइब्र' पाउडार, बेखौ फोनगोन। जिथु एसे गेप्स थायोना, बे आइब्र' पाउडार जों बेखौ फिलआप खालामनो हायो। माने बरिया जायो आरोना। दा नै पारफेक्ट जाबायना, बरिया। ओमफ्राय दायो आं नैबेबायदि ब्रास लानानै फाउन्डेसन लागोन, एसे फेयार फाउन्डेसन बा कन्सिलारबो फुनजायो। बाट आं फाउन्डेसनखौनो फुनो बांसिनखौनो। कन्सिलारखौ फुनबाथाय बाराद्राय गुफुरसिन जायो। ओमफ्राय फाउन्डेसनखौ नैबेबायदिहाय माने मिसुगुरखौ एसे हाइलाइट खालामनो थाखाय, बा जिथु जोंनि मिसुगुर बेखौ जेनेबा स्राहै साफाहै नुयो आरोना। बिदि माने साइडआवहा बिदि खालामनानै लाबाथाय मिसुगुरखौ माने साफाहै नुयो आरो। ओंखायनो बिदि खालामो। ओमफ्राय फारसेथिंबो आखिबाय, फारसेथिं आखिनानै नै मोजां नुबाय दा साफाहै। होमबाना मिसुगुरखौ बोरैबा मोजां नुयो आरोना। नोंसोरबो ट्राइ खालामनानै नायबानो जाबाय, सोरबाफोर ट्राइ खालामाखैबा मोजां। नैबे दाउदैजों माने बिउटि ब्लेन्डारजों मोजां ब्लेन्ड खालामना लानांगौ आरोना। ओमफ्राय खानायफ्राबो डिस्टार्बलै माबा मेकआप भिडिअ खालामनायाव।
ओमफ्राय दायो आं फोनगोन नैबे जियर्डानिनि फाउन्डेसन ओमफ्राय बेयो जितु शेड बे शेडा आंनि मोखांनि कालारजों मिलायनाय मानसिफ्रा गोबाङानो गावनि जितु मोदोम कालार बेनिख्रुइ बांसिन गुफुरखौ फाउन्डेसनखौ फोनो बाट बेबायदि फाउन्डेसनखौ फोननाङा सानफ्रोमबो माने गावनि मोखांजों मिलायनाय शेड बा गावनि मोखांजों मिलायनाय कालारजोंसो फाउन्डेसनखौ फोननांगौ ओमफ्राय कनसिलारखौसो एसे गुफुरखौ फोननांगौ मानो होनोबा कनसिलारखौ जों होल फेसआव इउज खालामा नङाबा मोखांखौल' गुफुर ओमफ्राय मोदोमखौ गोसोम नुयो ओमफ्राय नै फाउन्डेसनखौ आं एप्लाइ खालामखांजोब्बाय ओमफ्राय बेनि उनावहाय गोदनायावबो फुननांगौ दै नङाबाथाय मोखांखौल' गुफुर नुयोना बेखायनो आं बुंदों मा स्किन कालारजों मिलायनाय सेटखौ फाउन्डेसनखौ फोननांगौ होननानै नङाबा मोखाङाल' गुफुर ओमफ्राय मोदोमा गोसोम बिदि नुयो आरोना ओमफ्राय नै आंना मिलायबाय दा बेबायदिहै नोंथांमोनाबो मिलायनायै लानांगौ ओमफ्राय बेनि उनावहाय आं बे जितु माबानि बियो मेबलिननि हाइ कभारेज 24 आवार्स बे माबाखौ फाउन्डेसनखौनो आं कनसिलार फोननोसै मानो होनोबा कनसिलारा आंना जोब्बायमोन लकडाउननि थाखाय शपिं खालामनो हायाखै ओमफ्राय बायनानै थाबोबाय मान आनलाकि ओमफ्राय बे बुस्थुआबो जोबखाबायमोन उपाय गैया मा खालामबावनो जादोंमोन आं बे टाइमाव आयौ शुट खालामनायाव दाथ' आं भइस अभारसो खालामदों नालाय मा बुंनो जालायलायदों आं माने माथा गरम जायो बाट बे गेमस्रिया जिमान प्रब्लेमानो जा माबा नङा माबा मोनसे उपायथ' दिहुनखायो बेखायनो नैबे ब्रासनि मददजों नैबे ब्रासनि हेल्पजों सिंनिखौ बिदि माबानानै बरननानै फोनबाय आरोना उपायथ' गैया मानसिया जिमानखिनि प्रब्लेम फैया मानो बेनिफ्राय सौसिनानै थांनो नाजाबानो हाखायो ओमफ्राय नैबे बिउटि ब्लेन्डारखौ आं गुबुन मोनसेखौ लाबाय दहाय फाउन्डेसनखौ फोननाया गुबुन मोनसे आरो दा जितु कनसिलारथ' नंला कनसिलार होननोसै आं मानो होनोबा कनसिलारनि खामानि मावदों जिहेतु ओमफ्राय बे कनसिलार फोननायखौ ब्लेन्ड खालामनो थाखाय आलादा बिउटि ब्लेन्डार लाबाय नङाबा कालारा मेटचिं जानाय नङाना ओमफ्राय नै ब्लेन्ड खालामखांबाय दायो बे जियर्डानिनिनो आङो कम्पेक्टखौ फुननोसै फार्स्टआवहाय आङो मेगन मिसिबनानै बे मेगननि जायगाखिनियाव लाग्रोबाय ओमफ्राय बोरै फुननो नायलांबाय थादो ओमफ्राय कम्पेक्टखौ मोजाङै फुनखांनानै नैबे पाउडारखौ आङो आंनि आन्डार आइआव फुनगोन बा जि जायगायाव आं कनसिलारखौ फुनदोंमोन बेयावहाय बिराद मोदोमना बे पाउडारा ओमफ्राय नामखौ बावगारबाय आं नायफिननांगौमोन दा नायनो बासोबाय आङो बेखायनो आङो नामखौ खिथायासै ओमफ्राय आन्डार आइ ओमफ्राय जेरावहाय कनसिलार फुनो आं बेयावहाय फोनगोन एसे गुफुर नुनायनि बेखिनि जायगाखौ एसे हाइलाइट नुनायनि ओमफ्राय बेखौ मोजाङै ब्लेन्ड खालामनानै लानोसै बे ब्रासजोंनो ओमफ्राय नै मोजाङै ब्लेन्ड खालामखांनानै दाला मोखांखौबाबो एसे साइज नुहांबाय दा नंगौना मा होनो सिख्लाफोरखौ बेबायदि आखिनायनि थाखायसो साइज नुयो मिथिबाय ओमफ्राय दा नै आङो आइ शेड' फुननोसै आइ शेड' फुननो थाखाय नै ब्रासफोरनि गोनांथि जायो बे ब्रासफोरनि हेल्पजोंनो आङो बरियाके आइ शेड' आखिगोन बाट आंहा बिदि आइ शेड' आखिनाय सर' गैया माने आं बांसिनानो आइ शेड' फुना मेकआपखौलाय आं खालामखायो मेकआप खालामबाबो आइ शेड'खौ आङो बारा फोनबाङा नोंथांमोनाबो नुयो जानांगौ आं आइ शेड'खौ बारा फोना आरो फोननोबो रोङा आङो जास्ट ट्राइ खालामदों आरोना बेखौनो आं शेयार खालामबाय मानो होनोबा आंखौ गोबाङानो रिकुवेस्ट खालामदोंमोन जे मेकआप खालामनायनि भिडिअ हो होननानै बेखायनो आं नोंथांमोननि सेराव लाबोबाय जिहेतु नायदो आरो एसेबां गाज्रि दायबो जायाखै बायदि मोनदों आङो मानो होनना बुङोब्ला आंबो एसे नुदों भिडिअआव बोरै जादों स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो माबायदि आइ शेड'खौ फुनदों आङो ओमफ्राय दा नै बे आइ शेड'आ जुदि एसे बाराद्राय फोनफ्लाङोब्ला बेखौ हुगारनो थाखाय नैबे मा होनो बे खोमा एरग्राया नैबेनि हेफाजाबजों जोङो हुगारनो हायो बेखौ ओमफ्राय बेखौ हुगारखांबाथाय मोजां जासिगोन आरोना फारनैथिंबो जासिगोन मोजां ओमफ्राय बेनि उनावहाय आङो एसे दिनै मा कालारखौ फुनगोन आङो पिंक कालार दिनै फुनगोन आङो एसे हाइलाइटबो थागोन एसे पिंक आरो ब्राउन औ स' नायलांबाय थादों माबोरै फुनो ना दायो फुनखांबाय फुनखांनानै बे गाहायावबो एसे पिंकखौ फुनगोन आङो
बे गाहायनि जिथु माबायाव मेगनावहाय बेवहाय पिंक कालारखौ फुनबाय ओमफ्राय फुनखांनानै बेवहाय आङो ब्लेक कालारखौबो फुनगोन स' नायलांबाय थादो ओमफ्राय नै दायो बेयावहाय बे हाइलाइटार बाय बेखौ आइ शेड'बो फुनजायो बे जाहैबाय बे पेलेटआ जाहैबाय माबानि रमान्टिक बिउटि प्रफेशनेल मेकआपनि ओमफ्राय बेयावहाय आङो पिंक कालार एसे जोंनाय बायदि बेखौ फुनगोन बिराद मोजां नुयो आरो रियेलावबो अभार मेकआप बिदि खालामनाय नुवा आरोना बिराद मोजां नुयो बे एसे हाइलाइटबो जाना थायोना बिदिब्ला नायबाय थादो बोरै जायो दायो एप्लाइ खालामबाय आङो मास्काराया बिराद मोजांबो थायो आरो माखासे दैलावलावबो थायो बे नोंथांमोननि चइसनि सायावसै ओमफ्राय बेनि उनावहाय आं दिनैहाय फुनगोन आइलेसखौ आङो बारा फुनखाया आंनि भिडिअसफोरावबो नोंथांमोना आंखौ आइलेस फुननाय नुवाखै खोमा आं खेबसेल'सो फुनदों बेबो Q&A भिडिअ ओमफ्राय बेखौ बाराद्राय थाबनो फुनबा मोजां जाया बेखौ एसे रानहोनांगौ होमबाना मोजां जायो आरोना एप्लाइ खालामनायाव आइलेसखौ फुनखांनानै एसे आयनादो माबाबाय बार सुबाय थानायावनो एसे आंनि फेभरेट संखौ एसे थिंथिं मोसाबाय आङो गाज्रि मोननाङा आरोना बाराद्राय मस्ति जाबाय दायो आङो एप्लाइ खालामगोन D1नि काजल ओमफ्राय दायो आं बे काजलखौ फुनखांनानै एसे हाइलाइटार फुनबाय नैबे मेगननि नैबे फार्स्ट थिं जा नुदों भिडिअआव मा होनगोनथाय बेखौ बर'आव मिथिलाङो ओमफ्राय दायो फुनबाय आङो ब्लासार एसे जारौ खावलाय नुनायनि थाखाय ओमफ्राय आं ओरैबायदि बादुलि बे ब्लासार फुननायावबो आं ब्रासखौ चेन्ज खालामासै बे पाउडार ब्रासजोंनो फुनबाय आङो ओमफ्राय नै दायो आङो हाइलाइटार फुनबाय ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोनदों नामा जेनेबा आं बे बागुरुम्बानि मेथाइखौ होनानै आं बिराद माने मोजां मोनो बे बागुरुम्बानि मेथाइखौ बेखायनो आङो मेकआप खालामनायावहाय बेकग्राउन्ड मिउजिकआव होनाय जाबाय आरोना दायो नै आङो कन्टुर खालामगोन जिहेतु खावलाया बिराद गिदिर बेखौ एसे फिसा सेबाव नुनायनि थाखाय कन्टुरखौ खालामनाय जायो बे गोसोम जिथु सेट फुनदोंना जोङो गोसोम कालार बेयो आरोना एसे फिसा नुयो एसे खरलेब नुयो आरोना खावलाय गिदिरखौ स' बेखौ फुनबाय मोजाङै ब्लेन्ड खालामबाय आङो बै एसे स्टिकिखौ फुनाखै आरोना माने लिकुइडखौ फुनाखै बे पाउडारखौसो फुनदों आङो पाउडारखौसो मोजां मोनो लिकुइडखौ बारा मोजां मोना आङो दायो आङो हाइलाइटार इउज खालामगोन आंनि गन्थंनि जिथु गन्थं बिजौआव स' देट आंनि गन्थंखौ एसे गोलाव नुयोना खान्दिदि नालाय ओमफ्राय आरो मोनसे माबा बाहायबावगोन आङो ट्रिक बाहायबावगोन जिहेतु कन्टुर खालामनानैबो गन्थंखौ एसे गोलाव नुहैयो माने साइडआव इदि कन्टुर खालामनानै गन्थंखौ एसे गोलाव नुबाय दा नायबाय थाबानो जाबाय माबोरै खालामो नैबे गुस्थिनि गोजौआवबो फुनबाय आं हाइलाइटारखौ एसे ओमफ्राय खाफालाव गोसोसो बियो अपसनेल जेनेबा नों मोजां मोनोबा फुनजागोन आरोना आं मोजां मोनो बेखायनो फुनदों स' अलमस्ट रेडि जाखाबाय आंनि मेकआपआ दायो दंबावो गुस्थिनि बारि बे कटन बलखौ लानानै आङो गार्नियारनि क्लिनजिं वाटारखौ लानानै एसे क्लिन खालामबाय मानो होनना बुङोबा बेवहाय फाउन्डेसनफोरा नांना थायोना एसे ब्लेन्ड खालामनायाव नांहोयो बेखायनो आं माने क्लिन खालामनानैसो लिपस्टिकखौ एप्लाइ खालामनो मोजां मोनो ओमफ्राय दायो आं लिपस्टिकखौ दिनै पिंक कालारनि आइ शेड' लानायखाय पिंक कालारखौनो इउज खालामगोन बे मेट नङा माबासो लिक्विड लिपस्टिक आरोना बे स्टिकी टाइप
ओमफ्राय आं शुट खालामनाय टाइमाव माबा मोनसे बावनाय मोनदोंमोन बे जाहैबाय बेनो स्प्रेखौ होआखैमोन आङो बे स्प्रेखौ सारनाय लोगो लोगो नोंहा मेकआपा लं लास्टिं जायो माने मोजाङै शेड जानानै थायो आरोना ओमफ्राय आं इउज खालामनाय बे मेकआप स्प्रेया जाहैबाय कालार बारनि ओमफ्राय दायो आं खानायखौ कम खालामबाय खानायखौ खानबाय आङो दिनैहाय आङो खानायखौ स्ट्रेट लागोन आं स्ट्रेटखौ गावनो खालामगोन स' नायबाय थादो अलमस्ट रेडियानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय मानो होनोब्ला गोबां नङा खम समावनो माने एसेबां बुरजा साबस्क्राइबार आं माने एक्सपेक्ट खालामाखैमोन जे इमान खम समावनो आंखौ इमान अननाय होगोन थेंक इउ स' माच गाइस 80K प्लस साबस्क्राइबार जानायनि थाखाय 100K प्लस जाबासो आङो सेलेब्रेट खालामगोन आरो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' बाय